साननैसोआवनो इउटुब चेनेला बिराद बुरजा साबस्क्राइबार जाबाय माथोलै सोरना जाखोलै सोरना जानोब्रा नारी जाथिफोरना जागोनब्रा बिसिनासो मालाय थाब थाब साबस्क्राइबार जासोगारो हेलो बिदिनो मोजां खामानि माव बिदिनो हारिनि खोथाखौ सानबाय था जेब्लाबो हारिनि थाखाय थै आरो थां जेब्लाबो हारिनि खोथाखौल उन्दुनाय जानाय लोंनाय खिनाय हासुनाय जेब्लाबो हारि सानबाय था जेब्लाबो हारिखौनो सानबाय था मिथिबाय दे दोनथबाय जय बर' हारिनि मालै अमा राजा माबा गोदान निउस नामा खबर मोनदों लाब्राफारा गामियाव बिराद गिदिर दैबाना जादोंनो दैबाना जानायनि थाखाय बे गामिनि थागिबिफोरा जानाय लोंनाय खिनाय हासुनाय खस्थ जादोंनो बेनिखायनो बिसोरखौ नायनो थांनांगौ थौ नोंसोरबो थांजायोथ आरो थौ बिदिबालाय गाबोन ओंखारदो दै लोमजानाय मानसिफोरखौ एसे खबर लाहैनोसै आच्छा बे टफिरा मालाय खबर मोनदोंना मोनाखैब्रा दैबाना जानायखौलाय ओरैनोबा गावनि इउटुब भिडिअ जि दुगा खिन्थिबाय थायो माथो बेलाय खबर मोनदोंना मोनाखैब्रा बेलाय टफिरामनि इउटुब भिडिअखौ नायथ'थाराखैलै आं जेबो कन्ट्रभार्सि गैथ'यैखाय कन्ट्रभार्सि जाबाथाय एसे हाबनानै नायहैयो आं नायहैनायालाय जेबो कन्ट्रभार्सि गैयाबा नायनो बासैलै आंबो नायाखैलै आंबो दे बाद होदो बेफोरखौ लाब्राफारानि गामिफोरखौ एसे खबर लायनोसै जाय बिथांमोना मदद होफैया जाय इउटुबारफोरा बिसोरखौ मदद होया बिसोरखौ भिडिअनि गेजेरजों एसे हांख्राय हरनांगौ बुंहरनांगौ आरो जाय बिथांमोना हेफाजाब होफैया बिसोरखौ जावहरनांगौ दाउ गाबोन ओंखारदो बयबो अके मादैमोन आगैमोन बाबुमोन रेडि ना नोंसोरो नै आं भिडिअ लानो नागिरदों आंनि ब्लगाव होनो थाखाय नोंथांमोनखौबो नुगोन दै खुलुमबाय रायजो राजा लोगो नोंथांमोन आं जाबाय अमा राजा नोंथांमोननि खाजा दिनै आं फैदों लाब्राफारा गामियाव दै लोमजानाय सुबुंफोरखौ नायनो थाखाय बिसोरनि गांनाय उखैनाय जानाय लोंनाय खिनाय हासुनायखौ खबर लानो थाखाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नुदों हनै बिथांमोना बेसेबां खस्थ'यै बेसेबां गाज्रि जिउ दैदेनलांगासिनो दं बिसोरनि दुखुखौ जोङो एसे एनैबाबो सहाय होनांगोन बिसोरनि दुखुखौ जों नुनानै एसे एनैबाबो गाबफानांगोन बेनिखायनो जाय बिथां इउटुबारमोना खबर लाफैयाखै जाय बिथांमोना दासिमबो बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नुनानै गाबनो ओंखाराखै बिथांमोनाबो गाबदो जेसेबां हायो बिथांमोननो डनेसन होफैदो थाइसे थाखाबाबो होफैदो आं आरोबाव खावलायबावो जाय बिथांमोना इउटुबारफोरा दासिमबो बिथांमोनखौ खबर लाफैयाखै बिथांमोना अननानै थाइसेबाबो थाइनैबाबो खबर होफैदो डनेसन होफैदो बिथांमोनजों सुखु दुखु एसेबाबो बाहागो लाफैदो आं आरो खेबसे खावलायबावनोसै थाइसे थाखाबाबो बिथांमोननो हेफाजाब होफैदो नों गावजों गाव अनलायलायबा सोर अनलायनो आं जेब्लाबो बुङो उन्दै गथ'फोरखौबो आं फोरोंलांबाय थागोन जेब्लाबो हारिनि खोथाखौ सान हारिनि खोथाखौल' सान जानाय लोंनाय खिनाय हासुनाय उन्दुनाय थाबायनाय जानाय लोंनाय सिमां माने हारि खोथाखौ सान जों हारिखौ सानाबा सोर सानगोन जोंनि हारिखौ जोंल'सो सानगोन जों बर' नालाय जों बर'आल'सो नायगोन मालाया सोर नायनो बेनिखायनो आं गासैबो खावलायो जाय इउटुबार बिथांमोना नायनानै दङ जाय एक्टर एक्ट्रेसफोरा नायनानै दङ बे भिडिअखौ बा नुगासिनो बा दैबाना जानानै लोमजानाय दुखु दाहा जानायफोरखौ नुगासिनो दं बिथांमोना फैनानै थाइसे थाखाबाबो डनेसन होफैयो होननानै आं सानो दोनथ'बाय आरो आं खेबसे खावलायबावो बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रेस प्रडिउसार डाइरेक्टर बिथांमोनाबो नुदोंना नुवाखै आं मिन्थिया बिथांमोना जुदि नुदोंब्ला बिथांमोनखौ अनफैनांगौ बिथांमोनखौनो एसेबाबो डनेसन होफैनांगौ बे आंनि गुरैयै खावलायनाय जों बर' हेफाजाब होलायबा जोंखौ रावबो सैमा सिगुन सिलाफोरा जोंखौ नायफैया बेनिखायनो जों गावजों गाव अनलायनांगौ आरो आं खेबसे बुंबावगोन जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों जाय इउटुबारफोरा जाय एक्टर एक्ट्रेसफोरा नायगासिनो दङ बिथांमोना फैनानै थाइसे थाखाबाबो डनेसन होफैयो बेखौ आं गुरैनो खावलायो जय बर' हारिनि जय दे मादैमोन माबा मोनसे बुंदो दे आं भिडिअखौ रेकर्ड खालामगासिनो दङ दे बुंदो जों आरो मा बुंबावनो दे नों बुंनायानो जागोन नोंसोरबो माबा मोनसे होनदोब्रा अब्लासो मानसिफ्रा बांसिन अननाय होगोन दे माबा मोनसे बुंदो दे मादै दे अब्लालाय खुलुमबाय रायजोफोर नै जोंनि गामिया दैजों लोमजोबनानै नै थम्बु सोंनासो थानो गोनां जादों नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नुदोंब्ला अनलायदो एसे जों गोरिब गुन्द्राखौ एसे हेफाजाब होफैदो थेंक इउ मादैमोन नोंथांमोननि खस्थ'खौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों हरसे मानि गाबदों आं उन्दुनो हायाखै बेनिखायनो आं सोरांनाय लोगो नोंथांमोनखौ खबर लानो फैदों आरो जाय बिथांमोना खबर लाफैयाखै आं जबरदस्ति खालामनानैबाबो नोंथांमोननि सेराव नुजाफैनो खावलायगोन नोंथांमोननो डनेसन होफैनो थाखाय आं बिथांमोनखौ खुथार खावलायगोन दै मादै जाय गाव गोसो जानानै जेसेबां होफैथोंसै दे जों आरो माथो होननो हाबावनो जेबो जिंगा दासि मादैमोन आं दङ आं बुंगोन बिथांमोनखौ साफ्रोमखौबो फारि बुंहरगोन आङो जाय बिथांमोना एक्टर एक्ट्रेसफोरा प्रडिउसार डाइरेक्टरफोरा नोंथांमोनखौ खबर लायाखै बिथांमोनखौ आङो खुथार खावलायहरगोन दै मादै नै रायजोफोर आङो मोनफैबाय लाब्राफारा गामियाव स' नोंथांमोना नुनो मोनगोन बेसेबां आलाय सिलाय जानानै दङ दै लोमजानानै होद दासो फैदों नोङो हेय अमा राजा मबाइलाव चार्ज गैयामोनलै हरसे मानि अखा हानानै कारेन्टआनो फैयाखै दानिसो फैदों चार्ज होनायावनो एसे गोबाव जाबायब्रा आरो मबाइलाव चार्ज गैयाबालाय बोरैथो ब्लग भिडिअ बानायनानै हेगारनोब्रा बेनिखायनो एसे नेनानै लाबोबाय आं आच्छा दे मोजाङानो जाबाय माखासेफोरा माथो दाबो सफैयाखैलै है सफैथ'आबा मोजांसोलै जावहरनांगौ जोंहा दा बिसोरखौ थाब फैयाबाथाय नंगौथ' आरो थाब फैयाबा हामगौलै एसे जावहरनो आच्छा बेसेबां डनेसन होखो नोंलाय डनेसनाथ' एसे होसाबबाय बाखि मालायफोरनिफ्रायबो खांलु खांला खालामनानै लाबोबायना एसे होफैबाय बेफोरखौनो ज' खालामनानै
आंनावबो बारा फैसा गैयालै खांलु खांला खालामनानैनो लाबोबाय आंबो दे होगोन आंनि फाला एबार आं भिडिअ बानायनि हेलौ मादैमोन आनैमोन मा खबर माथो खबर जानो बाबु दै लोमजाजोबनानै अबस्थायानो गाज्रि जानानै दङ बै नुहुरनाय दैमाया जोंनि गामिमोन दा दैमासो जालांबाय नै थुम्बु सोंनासो दङ जोङो दे मादै आं ब्लग लानि दे एसे उनाव रायलायगोन मोजां गाज्रि आं बमब्रमा बयनिबो आगोमा नोंथांमोना नुनो हादों आंनि खाथियाव आदै मादैमोन दं बेसेबां खस्थ'यै दं बिथांमोननो आङो एसे डनेसन लानानै फैदों आरो आंनि पकेटनिफ्राय जि हायो जि दङ आंबो होगोन स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायदों नोंथांमोना थाबैनो फैनानै बिथांमोननो हेफाजाब होफैनांगौ जों बर'आ बर'जों हेफाजाब होआबा रावबो मालाया होफैया बेनिखायनो नोंथांमोनाबो जेसेबां हायो थाबैनो फैनानै डनेसन होफैनांगौ बापावै मा एसे जाथारदोंलै बिसोरलाय बमब्रमा अमा राजामोना आंनि मुं लानानै बिसोर ब्लग बानायगासिनो दङ आंनि मुं लानानै बिसोर भिडिअ बानायगासिनो दङ गारथारालै र' आंबो भिडिअ बानायनि आंनि मुंखौ लानानै बिसोरो भिडिअ बानायगासिनो दङ ना भिउस लागासिनो दङ ना साबस्क्राइबार बारायगासिनो ना बिसोरना र' आंबो बिसोरनि नामखौ लानानै भिडिअ बानायफिननि जिरायनानैनो भिडिअ बानायगोन गाहायथिंथ' नुखाया र' आंनि मोखांखौल'सो नुगोन नालाय जिरायनानै बानायनोसै खुलुमबाय आंनि बे बुंसन बुंब्रब इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आं जाबाय थफिराम स' लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ माखासे इउटुबारफोरा आंनि मुंखौ लानानै बेसेबां दाङाबाजि खालामगासिनो दङ बेसेबां दावराव दावसि खालामगासिनो दङ आरो आंनि मुंखौ लानानै बेसेबां भिउस लागासिनो दङ बेनिखायनो बिथांमोननो आंबो फिननाय होनो होननानै जवाब होनो होननानै आंबो दिनैनि बे भिडिअखौ बानायबाय नङाबा आं भिडिअ बानायनो बेफोरबायदि टपिकआव आं एसेबो भिडिअ बानायनो गोसो जाया नाथाय मा खालामनो आदतसे मजबुर बेनिखायनो बिथांमोननो फिननाय होनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय मानसिफ्रा आंखौ गोबाङानो गाज्रि मोनदों आंखौ मोजां मोननाय मानसिफ्राबो गाज्रि मोनदों एरसन एब्रब इउटुब चेनेलखौ नायनानै एरसन एब्रब इउटुब चेनेलानो जाहैबाय अमा राजानि आरो मोदलाखब सावलुन बावलुन इउटुब चेनेलानो जाहैबाय बमब्रमानि बिसोर सानै आंखौ ओरैबायदि जावदों आं माने लाजिनानैनो हा सिङाव थ्रोब हाबनानै थाहैनो गोनां जादों नाथाय आं हा सिंनिफ्राय ओंखारबोफिननानै बिथांमोननो फिन होनांगौ गोनां जानानै फैदों मानो होनोबा आं सिरियै थाबा बिथांमोना आंखौ गोरोन्थि साननानै आंनि सायाव बायदिसिना बखिबाय थागोन बेनिखायनो आं भिडिअ बानायनानै नोंथांमोननि खाथियाव लाबोफिननांगौ गोनां जाबाय बेनिखायनो बिथांमोनखौ आं बुंहरनोसै ओइ अमा राजा आरो बमब्रमा खोनासं आंबो हेफाजाब होयो नाथाय सनानि हांखौ आंनि मुंखौ लिरजानो आं लुगैयाखै आं हेफाजाब होगासिनो दं आरो इयुनावबो होगोन नोंथांमोना आंखौ मानो बिदि सानो आंखौ हेफाजाब होआ होननानै मानो बुङो नोंथांमोना आं खेबसे खेबनैखौ मा हेफाजाब होआखै मा नुसनाखै बेखौनो नोंथांमोना आंखौ रागा जोंबाय बिदि रागा जोंनाङाब्रा आंबो हेफाजाब होयो नाथाय नोंथांमोनासो नुवा स' लोगोफोर नोंथांमोना आंखौ गाज्रि दासान आं जोबोद मोजां मानसि आं थुलुंसिनि दै बायदि गोथार नारेंखलनि दै बायदि गोथार आङो मिथिबाय आंनि गोसोआ गाज्रि नङा गोसो सिङाव जोबोद साफा आंना बिथांमोनासो हाब्रुनि दै बायदि लेथ्रा स' लोगोफोर बाय बाय आं थाबैनो दै लोमजानायफोरखौ आङो हेफाजाब होनो थांगोन स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थादो बाय बाय माथो फन हरबाय थाखोब्रा सन्थला भाइ मा जाखो बुं डनेसन हैनो थाङा नामा नोङो थांगोन माथो खालामनोब्रा थाङाबालाय बयबो आंखौ रायगासिनो दङ खेसाव बुंगासिनो दङ थांनांगोन उफाय गैया आंबो दिनैसो ओंखारदोंलै थफि भाइ मालाय अमा राजामोना थांखांबाय भिडिअबो बानायनानै लाबोबाय आंहासो गैयालै औब्रा भिडिअबो बानायदों आंखौबो जावबावबायलै थिगसेनो नोंखौल' जावाखैब्रा गासैबो इउटुबारफोरखौनो फैनानै बुंदोंलै बे अमा राजाया बेनिखायनो आंबो गोसो गैयाबाबो थांनांसिगोन आरो मानो गोसो गैया हारिनि सायाव जेबो सेन्टिमेन्ट गैया नामा नोंना दङलै दङ अननाय दङ ओंखायनोथ' थफ्ला लानानै थांदोंब्रा आङो अननाय हैनो लोगोसे ब्लग भिडिअबो बानायनो मालाय नोंसोराथ' दा नांलाय भिडिअआ बिराद भिउ जासिगोनलै बेखौसो सिन्था नांबाय आं सोरजों नांलायनांगौ जाखोब्रा भिडिअआ भाइराल जानायनि आंना मालाय अमा राजामोना भाइराल जागासिनो नोंखौ रायनाया दा नोंबोथ' रायफिनसिगोन ना नोंसिना मालाय भाइराल जाजोबसिगोन आंहालाय मा खालामनांगौलै मा अमा राजामोना भाइराल जागासिनो दं नामा भिडिअआ जादोंथ' आरो मालाय खत्त लाइक मोनदों खत्त भिउस मोनदों कमेन्ट फैगासिनो दङ दैबाना लोमजानायफोरखौ हेफाजाब खालामदों होननानै नोंनाबो जागोनब्रा नांलाय हरफिनबा नांलायनायाथ' नांलायखागोन आं भिडिअ बानायनानै दोनदों र' इडिट खालामनानै आपल'ड होनोसै आङो बिसिना भिउस जागासिनो दङ ना आंनाबो जानांगौ दोनथ'नोसै आं सन्थला दे होमबालाय आंबो सोरबा सासे इउटुबार नायनि र' एसे एग्रांगोरना लानानै आंबो भिउस बारायनि आंनि चेनेलखौ
दे साबसक्राइबार बुरजा गोनां सोरबा सासेखौ एग्रांग्रोना ला हिनजावबाबो एग्रां हर हौवासाबाबो एग्रां हर एसे भिउ जानायनि दे एग्रांग्रोना ला दे आंखौ बिसोरो बायदिसिना बुंगासिनो दंना र' भिडिअखौ आपल'ड खालामथारनोसै आंबो बिनिफ्राय मा होनहरफिनो नायनोसै आं लोगोफोर बे भिडिअखौ रावखौबो थांखिनानै बानायाखै सोरबा जुदि देहायाव नाङो मोदोमाव नाङो आथिङाव नाङो आखायाव नाङो अब्ला साननानै लाखादो बे मानसियाबो बे भिडिअनि साननायजों एखे होननानै बेनिखायनो रावबो जाहाथे दा नांजा रावबो इउटुबारानो दा नांजा मानो होनोब्ला बे इन्टारटेनमेन्ट पारपस हिसाबैसो बानायदों बेनिखायनो देहायाव नांनाङा देहायाव नांबाथाय साननानै लाखादो बे इउटुबारानो बेबायदि सानखादों होननानै बेनिखायनो गुरैयै खावलायो रावबो जाहाथे जेबो दासान आरो दै आरो लोगोसे मोनसे खावलायनाय जाय बिथांमोननो नै बे इउटुबार भार्सेस इउटुबारनि पार्ट 2 नांगौ बिथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो दाबाव अब्लासो पार्ट 2 खौ लाबोगोन स' बेथ' ट्रायेल आरो दै बेनिखायनो पार्ट 1 खौ इन्जय खालामदो जुदि मोजां मोनदोंबा पार्ट 2 नि थाखाय नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय आरो फेसबुकाव नायदोंबा लाइक फल' खालामनो दाबाव आरो इउटुबाव जुदि नायदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय